মহারাজা বীরেন্দ্র কিশোর তাইনের নামে বা তাদের স্ট্যাচু বানানো হোক আমরা চাই। রবীন্দ্রনাথ ঠাকুর আমরা 100বার শ্রদ্ধা করি। এই যে স্যার এখন যে এই উমাকান্ত স্কুলে যে जोंथिनिर फाइसा फाइजाक सेक्रेटारियेट अफिसाव जे विगत दिन नुगै दङ बा जों नुखा जे उमाकान्त स्कुलाव जेटा रबीन्द्रनाथ टेगरनि स्टेचु नामजाक माने जेहेतु जागाव बिनि कोनो अबदान सिकरै बा उमाकान्त स्कुलाव थानाय बिनि कोनो फाइ कोनो चुबा माने करै अ जागा बाहायके बिनि स्टेचु मा जे जागासिनि महाराजा राधा किशोर देबबर्मन बनि जे खायलांमान स्कुल न उमाकान्त दासनि मुंगै गाव जागासिनि महाराजानि स्टेचु नांमाने आबन बागै जों आबनो सिनि डेपुटी सीएम न जों मेमोरेन्डाम याफारका जाते दाति दाति अ मूर्ति न नरै अ जागासिनि महाराजानि स्टेचु नि अंथ फायाकबा जों आगामी दिनाव सभा कतर खायनाय जे अ मूर्ति न नरना बागै बे कैसा अंकाय जोंथिनि तीनटा बिषयति मेमोरेन्डाम रो राजबारि गेटनि बसकाङाव जेता सूर्य सेन भाई जे खुदिराम बसुनि जों बरनो 100 सम्मान दिउ देशात्मबोध हिसाबै बा बरनि देशनि स्वाधीनतायाव अबदान दङ किन्तु राजबारियाव तो बरनि कोनो अबदान गरै आबन बागै सिनि अ राजबारि बसकाङाव जुदि राजानि स्टेचु रिमे हंकाबा जे राजानि आगे वीर सैनिक दंनाय बरनि स्टेचु रिना अंख आर राजानि मूर्ति न बिसिङरिना अंख सिनि आबनो दाबि आर अष्टबल जेता अष्टबल न स्वामी विवेकानन्दनि मुङै जाखा अष्टबल जेता आगे महाराजा रक बरने कराय रक खामा जागा बा आदासारि मा जागा आबनो आगिनि जागान पुनर सिनि इतिहास ऐतिहासिक भाबे बिनि मुङै नांथ राधा किशोर देबबर्मन जखन ब आगरतला राजबारि तैरि खाय पुरा बं माने बिनि मुङैनो आबरना अंथ ओंखाय जेता सिनि जों नुगै दं ताबक दिने दिने जुदि आमति खायसिनि इतिहासो बयनि मूर्ति तैरि खाय जागोन का अटोमेटिक सिनि इतिहास माय थांनाय आबनो अंगिनि बागैनो जों अमाहाय जत तिब्रा साना एकङै उमति कक साना नांनाय आर जोंमाव साइमानो जे कलकातायाव जखन शान्तिनिकेतन विश्वविद्यालय तैरि दंफुरो सिनि महाराजा बरना अनेक रां सुबाखा किन्तु आदौ अ जे शान्तिनिकेतन विश्वविद्यालयाव सिनि महाराजानि कोनो फटो करै बा कोनो मूर्ति करै जों आबन बागै जे ता विश्वविद्यालय कर्तृपक्षनो जों धिक्कारो तामनि बागै अ जागा जेहेतु सिनि महाराजानि मूर्ति तना नांमाने जेहेतु बरफ ब फाइनान्सियेल बा रां फैसा सालखा कलेज इउनिभार्सिटि तैरं थानि ओंखाय जों आगामी दिनाव जुदि अमा हायखाय मां थंजाय तहाखाय जों जत एकङै सभा खायनाय कारण तामनि हिंखाय सिनि आबो सिनि एकटा सेन्टिमेन्ट बाय थंमा क्लायो जों आबो नाया जे सिनि त्रिपुरा स्टुडेन्ट एसोसिएशन तरफ থেকে अमन जे नरबुजतन इमनति आवासति सारि अमा कोनो राजनीतिनि बिषया जेहेतु मोनसे एकटा सेन्टिमेन्टेल इशू आबन बागै सिनि एकटा इतिहास जे दाग फाइमानि अ जिनिस न जाते जों बरनो एनिहाव प्रटेस्ट खालामनो नांनाय जों तिनि आरो डेपुटी सीएम न रिखा गाय जों खाना बा खानासनि गभर्नरनो जों चिठी याफारनाय बा गभर्नरनि थानिबो जों रिनाय मनो जाते कलकाता हाय जागायावबो सिनि राजानि मूर्ति रिना अंथ जेहेतु जागा रबीन्द्रनाथ टेगरनि रिमा नखाय सिनि महाराजानि न मारिनाय जागा सिनि मनो दाबि डेपुटी सीएम साकाबो आबनो ताबुक चिठिरक बर फाइल पुटाप खायनाय बा सालायनाय ब बिनि जे जाना मते बसाका कायसारो उमाकान्त तम एलमनि कमिटि रे हिनसाइनि जों गाहामखाबो बरक सिनि जे गभर्नमेन्ट सिंह एकारै कोनो अब एप्रुभ एकारै हयतो मूर्ति रेडी खायकेना किन्तु बरक अब जारा आमति सामुं खायनाय बरनबो दाति दाति माजरा रे बरन शास्ति नांगथो कारण तामनि हिंखाय कायसानि इतिहास न हायके बरक एकटा सरकारन बदनाम खायनाय माने अदेगेबो कासे बनाय अब तंग प्रलोभन दङ आबन बागै जाते दाति दाति बरन शास्ति नांगथो जारा आमाहाय विदेशीमूलक सामुंखलाय दङ जातिगत इस्युतै सामुंखलाय दङ जागाव सेन्टिमेन्टेल इस्युतै सामुंखलाय दङ आहाय बरन साजारिनांगौ दाति दाति रमनान